देरहासार खृष्टियान जिउ खांनाय। एक जहननि 5 अध्याय 4 पद एक फरायनि। मानोना इसोरनि साफ्रोमबो बिसाया संसारखौ फेजेननो हायो आरो जोंनि फोथायनायजोंनो साफ्रोमबो जोङो संसारखौ फेजेननो हायो। जों आरो माबोरै फेजेनगोन संसारखौ? फोथायनायजों, नों इसोरखौ बिश्वास खालामनायजों, इसोरनियाव बिश्वास खालामनायजों, इसोरखौ फोथायनायजों दिनै जोङो संसारखौ फेजेननो हायो। संसारखौ फेजेनो माने संसारनि जेसेबां जत' उदायिफोर, गाज्रिफोर, हामैफोर, जेंना जेंसिफोर, दुखुफोर, खस्थ'फोर, सैनांनायफोर, बेफोरखौ फेजेननो हागोन होननानै जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो, जायहा जिसु ख्रिस्ट'खौ बिश्वास खालामो, बे मानसिफोराल' दिनै संसारखौ फेजेननो हागोन होननानै बेयाव इसोरनि बोसोना जोंनो मिथिहोदों। आरोबाव जोङो नायनो हुदा बिजाब 20 अध्याय 4 पदखौ। हुदा बिजाब 4 अध्याय 20 अध्याय 4 पद। बेयाव इसोरनि बोसोना मा बुङो? प्रभु नोंसोरनि इसोरा नोंसोरनि सुथुरफोरनि जेंना रोननांनो नोंसोरजों लोगोआव थांफागोन आरो बिनो नोंसोरखौ देरहाहोगोन। हुदा बिजाबनि 20 अध्याय 4 पदनाव इसोरनि बोसोना, इसोरनि रावा दिनै जोंखौ बुंदों, इसोरा नोंसोरनि सुथुरफोरनि जेंना रोननांनो थाखाय नोंसोरजों लोगोसे थांफागोन। आरो बे इसोरानो, जाय इसोरखौ नों फोथायो, जाय इसोरखौ नोङो बिश्वास खालामो, बे इसोरा नोंसोरखौ बा नोंखौ देरहाहोगोन। मानो? नोङो बे इसोरखौ फोथायनायखाय, बे इसोरखौ नोङो बिश्वास खालामनायखाय दिनै बे इसोरा नोंखौ देरहाहोगोन। दिनै इसोरनि बोसोना, इसोरनि रावा जोंखौ बेबायदि बुंदों। देरहासार खृष्टियान जिउ खांनाया, देरहासार खृष्टियान जिउ खांनाया साफ्रोमबो गोदानै जिउआव सारि जानाय खृष्टियानफोरनि थाखाय बियो मानो मोनसे नर्माल जिउ खांनाय जानांगौ। साफ्रोमबो गोदानै सारि जानाय खृष्टियान व्यक्तिफोरनि थाखाय देरहासार जिउ खांनाया मा जानांगौनो? बियो नर्माल मोनसे जिउ खांनाय जानांगौ। बेयाव दिनै जों नुबाय, जोङो दा मोनसे नर्माल जोङो जिउ खांदों, जोङो मोनसे नर्माल जिउ खांदों। थिग बेबादिनो जायहा गोदानै ख्रिस्ट'नियाव जोनोम मोनबाय, सारि जाबाय, born again जाबाय, गोदानै ख्रिस्ट'नियाव सारि जाबाय, बे ख्रिस्टियानफोरनि थाखाय सानफ्रामबो जेब्लाबो गासैबो समाव देरहासार जिउ खांनाया बेयो मानो नर्माल जिउ खांनाय बादि जानांगौ। नर्माल जिउ खांनाय जानांगौ। आरो नोंनि बे जिउ खांनाया, नोंनि बे देरहासार खृष्टियान जिउ खांनाया बियो नोंनि सायाव बियो सोनारो, बियो व्यक्तिनि सायाव सोनारो। नोङो दिनै सारि जादोंना
सारि जायाखै नोङो व्यक्ति हिसाबै जिसु ख्रिस्ट'नियाव नों गोदानै सारि जानो हादोंना हायाखै नों गोदानै सारि जादोंना जायाखै नैबेयावहाय बेयो सोनारगोन मानोना बुंदों बाथ्राया जायहा गोदानै ख्रिस्ट'नियाव सारि जाबाय बि मानसिफ्रासो लागारबो सानफ्रामबो देरहासार जयजुक्त भिक्ट'रियास ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हायो दा बेखायनो दिनै नोङो गोदानै सारि जायाखै जायहा गोदानै सारि जादों बे मानसिफोराल'सो दिनै अरायसम देरहासार ख्रिस्टियान जिउ खांनो हागोन गासैबो समाव दा जों नायनि जों माब्रै देरहासार जानो हागोन जोङो दिनै माब्रै देरहासार जागोन फोथायनायजों लोगोसे जों गोदानै जों सारि जानांगौ गोदानै ख्रिस्ट'नियाव सारि जाबायब्ला दिनै जों माबायदि जिउ खांनो नांगौ जों दिनै माबायदि जिउ खांनो नांगौ जों बेखौ दान्दिसे नाय बाइबेला बुङो जोङो मानो गोथारै जिउ खांनो नांगौ एक नाम्बार जोङो मा गोथारै जिउ खांनो नांगौ गोथारै जोङो जिउ खांनो नांगौ बेयाव मोनसे बाथ्राखौ जों मिथिना लानाया गोनां दिनै जाय इसोरखौ नों फोथायो दिनै जाय इसोरा नोंखौ लिंबाय जाय इसोरनि लिंनायखौ कल नोङो नोंनि जिबनाव मोनबाय बे इसोरा मानो गोथार एक पितरनि 1:15 बुंदों लिबि बिजाबनि 19:2 बुंदों जों फरायनो एक पितरनि 1:15 इसोरा मा बुङो नाथाय जाय इसोरा नोंसोरखौ लिंहरदों बियो जेरै गोथार बेबायदिनो नोंसोरबो गासै मावनायाव दांनायाव गोथार जा दिनै जोंनि जिबनाव जाय इसोरनि जों मोनबाय बे इसोरा मानो गोथार बेखायनो दिनै बे इसोरा जोंखौ बुंदों गोथार शास्त्र दिनै जोंखौ बुंदों नोंसोरबो मावनायाव दांनायाव गासै साननाय हनायाव गोथार जा आरोबाव जोङो नायबाव लिबि बिजाबनि 19:2 लिबि बिजाब 19:2 बेयाव बुंदों इजराइलनि गासै रायतफोरनो मिथिहोदो नोंसोरो गोथारै थादो गोथारै थानो नांथारगोन मानोना आंनो फोरबु नोंसोरनि इसोरा आङो गोथार दिनै इजराइलारिफोरखौ इसोरा बुंदों रायतफोरखौ बियो बुंदों नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन इजराइलारिफोर नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन गोथारै नोंसोरो जिउ खांनो नांथारगोन मानोना आंनो फोरबु नोंसोरनि इसोरा आङो मानो गोथार बे इसोरनियाव पाप गैया दे
बे इसोरनियाव पाप गैया। बियो पाप मावा। बे इसोरा पाप मावा आरो बियो मा पापखौ मुगैयो। बे इसोरा पापखौ मुगैयो आरो बियो पापखौ मावा आरो बिनियाव पापबो गैया। दिनै जाय इसोरा नोंखौ लिंबाय बे इसोरा गोथार। जाय इसोरखौ नों दिनै फोथायो बे इसोरा गोथार। बेखायनो दिनै इसोरा बुंदों जोंखौ, आं गोथारखाय नोंबो गोथार जा। 1 पिटरनि 1 अध्याय 16 पदाव इसोरनि बाथ्राया बुंदों, शास्त्रा होनो आङो गोथारखाय नोंसोरबो गोथार जा। आंनो गोथारखाय नोंसोरबो गोथार जा। बि आङो गोथारखाय नोंबो गोथार जा। अब्ला जों दिनै नुबाय जोंनि जिबनाव जोङो गोथारै इसोरनि बोसोन बादि जिउ खांनाया बेसेबां गोनां। जों गोथारै जिउ खांनाया बेसेबां गोनां। मानोना गोथार इसोरनियाव बे गोथार इसोरनियाव पापी मानसिफोरहा मानो जायगा गैया। बे गोथार इसोरनियाव पापी मानसिफोरनि थाखाय जायगा गैया। बिनिखायनो बे इसोरा जोंखौ बुंदों, पाप दामाव 1 जहननि 2 अध्याय 1 नि गिबि बाहागोआव मा बुंदों? पाप दामाव। जों पाप दामाव। पाप मावोब्ला आंनियाव जायगा गैया। पाप मावोब्ला नोंसोरो आंनि रायजोआव फैनो हानाय नङा। पाप मावोब्ला आंनि रायजोआव नोंसोर सहैनाय नङा। जुदि सोरबा इसोरनि रायजोआव थांनो गोसोब्ला, सोरबा इसोरनि रायजोआव सहैनो इच्छा दङब्ला बाइबेला बुङो पाप दाम। जुदि सोरबा मावबायब्ला दिनै इसोरा बिखौ बुंदों गोख्रैनो नोङो निमाहा ला। जुदि सोरबा मावदोंब्ला बियो गोख्रैनो निमाहा ला, बियो गोख्रैनो क्षमा बि। 1 जहननि 1 अध्याय 9 पदाव इसोरा बुंदों, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासैनो अधर्मियानिफ्राय फोथारगोन। बियो जोंखौ फोथारगोन। बियो जोंखौ सुस्रांगोन। बियो जोंखौ साफा खालामफिनगोन। जोङो साफा जाफिननो हागोन। जोङो सुस्रांजागोन। जोङो पाप मावदोंमोनब्लाबो जों जेब्ला सिमान जागोन बे इसोरा जोंखौहाय सुस्रांगोन। बेखायनो दिनै बुंदों, सोरबाया पाप मावनानै दङब्ला, सोरबाया पाप मावदोंब्ला बियो गावखौ सुस्रांनानै लाथों। बियो गावखौ सुस्रांनानै लाथों। बियो गावखौ सुस्रांनानै लायोब्लासो, बे इसोरनि रायजोआव हाबनो बियो खाबु मोनगोन। इसोरनि रायजोआव हाबनो बियो खाबु मोनगोन। अब्लासो नोंखौ सैताना नासयनो, नोंखौ बाहायनो हानाय नङा।
आरो नों जुदि बेबायदिनो पाप मावनानै जुदि थाबाय थायोब्ला आरो नोङो बांसिननिख्रुइ बांसिन गाज्रिनिफ्राय आरो गाज्रिसिन नों खामानि मावलांगोन। दा बेखायनो बेबायदि सोरबाया गाज्रि मावनानै अपराध मावनानै जुदि दङबोला बियो क्षमा लानो नांगौ। इसोरनियाव बे क्षमा लानो नांगौ। बाइबेला बुङो जुदि सोरबाया सिमान जायोब्ला बिनि गासैबो भुलफोरखौ सुस्रांनाय जागोन, क्षमा होनाय जागोन। दा बेखायनो जोंखौ सैताना बाहायनो हायै बादि, जोंखौ दांनो हायै बादि, जोंखौ गाब्र'होनो हायै बादि जों जोबोद साबधान जानांगौ। जों साबधान जानांगौ आरो जोङो गोथारै जिउ खांनो जोङो सेस्था खालामनो नांगौ। बिसेस जोंनि जिबनाव मोनबा बिसयाव जोङो गाव गावखौ साबधानै लाखिनो, साबधानै जिउ खांनो, साबधानै सोलिनो जोङो गोनां। मोनबा बिसयखौ जों रायलायगोन। मा बियो? गिबियाव जों रायलायगोन नोंनि बे देहा, नोंनि बे शरीर, बडि, हल बडि, बेखौ लानानै जों रायलायगोन। बडि, नोंनि बडि, नोंनि शरीर, नोंनि शरीरा, नोंनि बडिया मा बेलाय? इसोरजों दाजानाय मोनसे सोलेर, इसोरजों दाजानाय बियो मोनसे सोलेर। बाइबेला मा बुंदों? रमनि 6:13 नोंसोरो गावनि मोदोमखौ पाप मावनो हगारनो नांलिया, बेबादिफोरखौ मावनो नागारनानै थैनायनिफ्राय थांखांफिननाय मानसिफोर बादि नोंसोरो गाव गावखौ इसोरनो गथाय आरो धोरोमनि आगजुफोर बादि नोंसोरो गावखौ थालायै इसोरनो गथाय। मा बुंदों? बे देहाखौ, बे शरीरखौ, बे बडिखौ नोंसोरो पाप मावनो हगारनानै दाहो। हगारनानै दाहो। आरो बेबायदिनो 19 पद नोंसोर मिथिस'यैखाय आङो सानफ्रोमबो बाहायग्रा रावफोरखौ बाहायो। सिगां नोंसोरो जेरै इनाय आरो गाज्रि खामानियाव गावसोरखौ थालायै गथायदोंमोन, बेबादिनो नोंसोरो गोथार खामानिनि थाखाय इसोरनि लें जानो गावसोरखौ गथायदो। उदायै पापनि खामानि मावनो गावनि देहाखौ हगारनायनिफ्राय, नागारनायनिफ्राय, गोजान जानायनिफ्राय गावखौ इसोरनो गथायदो। गावनि शरीरखौ इसोरनो गथायदो। 1 करिन्थ 6:12 जों नायोब्ला नुयो। बेयावबो जोंखौ बादा होदों। नोंनि बे देहाखौ, नोंनि बे शरीरखौ नों पाप मावनो नोङो दाहो। पाप मावनो नोङो खाबु दाहो। मानोना नोंनि बे देहाया, नोंनि बे शरीरा इसोरनि थाग्रा मन्दिर। औ, बे नोंनि देहाया, नोंनि बे शरीरा इसोरनि थाग्रा मन्दिरसो। 1 करिन्थिया 3:16 ओरैबायदि बुंनांगौ, नोंसोरो गावसोरनो दि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव दं नोंसोरो थारैनो मिथियाना? 17 बुंदों नै, बिनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बेखौ संहार खालामगोन। मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ। नोंसोरनो बे न'आ। दा बेखायनो
आंनि ख्रिस्टियान आंगो लोगो बिदा फंबायफोर, जोंनि बे देहाखौ, जोंनि बे शरीरखौ इसोरा ओरैनो दायाखै। ओरैनो दायाखै। बे देहाया, बे शरीरा इसोरनि थाग्रा मन्दिरसो। बेयो इसोरनि थाग्रा मन्दिरसो। दा बेखायनो बे देहाखौ जोङो गोदाव सोरावै जोङो बाहायनो हाया। बे देहाफोरखौ जों गोदाव सोराव जों फाननो हाया। बे देहाखौ लानानै जोङो बेबसा गेलेनो हाया। इसोरनि थाग्रा मन्दिर। जुदि सोरबाया नस्थ' खालामबायब्ला बे मन्दिरखौ मा बुंदों बाइबेलाव? बिनि सायाव आंबो बदला लागोन। आंबो बेखौ नस्थ' खालामगोन। साबधान लोगोफोर, दिनै गाबोन जों मा नुदों? दिनै गाबोन जों मा नुदों? दिनै गाबोन जों मा नुदों फालाय? दिनै गाबोन मानसिफ्रा गावनि देहाखौ नस्थ' खालामनानै लागोन। जानायजों, लोंनायजों, सोबनायजों, गाज्रि आखल आखुजों, गाज्रि बेबहारजों, देहाफ्राव आगर लिरना लानायफोरजों, टेटु लिरना लानायफोरजों, दिनै बे कमप्लिटलि इसोरनि नोंनो दानानै होनाय नोंनि बे सेहेराखौ, नोंनि बे सोलेरखौ नस्थ' खालामदों। तेर बेतेर खालामदों। इसोरनि सोरजिनायनि सायाव असन्तुष्ट जादों मानसिफ्रा। बाइबेला बुङो नोंनि बे देहाया इसोरनि थाग्रा मन्दिर। जायहा बे मन्दिरखौ सिफायगोन, नस्थ' खालामगोन, लेथ्रा खालामगोन, आंबो बेखौ मानो सिफायगोन। साबधान लोगोफोर, साबधान। 2 नाम्बाराव जानाय मा नायगोन? नोंनि बे मेलेम, नोंनि बे गोसो, नोंनि बे अन्तर। 2 नाम्बाराव जानाय इसोरनि बोसोना, दिनै इसोरनि रावा मा बुंदों? फिलिपियानि 4 अध्याय 8 पदखौ नाय। बेयाव मा बुङो? जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो, नंगौखौ मान होजाथाव, न्याय, गोग्गो, अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव, बेफोरबादि मोजां आरो बाख्नाय जाथावथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंनानै लादो। लोगोफोर, दिनै जोंनि मेलेम, दिनै जोंनि गोसोफ्रा माबायदि जानांगौ? बाइबेला जोंनो दिन्थिदों। मोजांजों, नंगौजों, सैथोथाजों जोंनि नैबे मेलेमफ्रा, जोंनि बे गोसोफ्रा मानो सुफुंजानांगौ? नोंसिनि बे मेलेमफ्राव, नोंसिनि बे गोसोफ्राव, नोंसिनि बे अन्थरफ्राव मानो नैबे नंगौखौ, मान होजाथावखौ, न्यायखौ, गोग्गोखौ, अनजाथावथावखौ, गाहामखौ नोंसोरो मानो सोनानै लादो? सोनानै लादो। नोंसिनि गोसोआव, नोंसिनि अन्थरफ्राव सोनानै लादो। जेब्ला नोंसिनि गोसोफ्राव, नोंसिनि अन्थरफ्राव, नोंसिनि मेलेमफ्राव नैबेबायदि मोजां बिसयफ्रा जेब्ला नारसो नोंसिनि गोसोफ्राव, नोंसिनि मेलेमफ्राव सोजानानै लाजागोन,
अब्ला मा ओंखारगोन नोंसिनिफ्राय? गाज्रिया ओंखारगोन ना? गाज्रि ओंखारनाय नङा। माया ओंखारगोन? मोजाङा ओंखारगोन। अब्ला मोजां ओंखारगोन। मोजाङा ओरैनो ओंखारा। मानसिनि खुगानिफ्राय, मानसिनि साननाय हनायनिफ्राय मोजाङा ओरैनो ओंखारा। जेब्ला नोंनि गोसोआव, नोंनि मेलेमाव नंगौआ, सैथोआ, अननाया, गाहामा, धोरोमियाया हाबनानै थोजासे थाखागोन, नोंनि गोसोआव जेब्ला बेफोरो दोसो दोसो सोजानानै लाखागोन, अब्लासो नोंनि गोसोनिफ्राय, नोंनि बे मेलेमनिफ्राय मा ओंखारगोन? मोजां बाथ्रा, मोजां साननाय हनाय, मोजां परामर्श, मोजां गियाननि बाथ्रा, मोजां बुद्धि मा ओंखारगोन। जुदि नोंनियाव मोजाङानो एसेबो गैखायाब्ला, नोंनि गोसोआव साननायानो गाज्रिखाब्ला, नोंनि बे मेलेमफ्रा गाज्रिजोंनो बुंफबखानायब्ला, नों मा मोजांनि बाथ्रा बुंनो हागौ? सोरबा हागौ ना? हानाय नङा। सासेबो हानाय नङा। दा बेखायनो इसोरा बुङो, नोंनि गोसोखौ, नोंनि अन्तरखौ बेबायदि मोजां बिसयफोरजों सुफुंनानै लादो। अब्ला नोंनिफ्राय मोजां बाथ्राफ्रा ओंखारगोन, मोजां साननाय हनायफ्रा ओंखारगोन। 3 नम्बर, नायनाय। नों माबायदि नायो? नों माबायदि नोजोर खालामो मानसिफोरखौ? नों माबायदि नायो मानसिफोरखौ? अननायजों नायो ना गाज्रियै नों नायो? जोंनि नैबे लुक्स, जोंनि बे नायनायखौबो इसोरा मा बुंदों? साबधान होनदों दे। साबधान जानांगौ दं। नायनायाव नों माबोरै नायो? जुदि नोंनि नायनायफ्रा मोजां नङाब्ला नों थैगोन। बाइबेला जोंखौ मा बुङो? नाय, माथाइनि 5 अध्याय 28 बुङो, नाथाय आङो नोंसोरखौ होनो, सोरबाया सासे हिन्जावखौ नायहरनानै जिनाहारि खालामनो लुबैब्लानो गोसोजों गोसो बे हिन्जावजों जिनाहारियाव थांनाय जागोन। जों मा सानो? जोङो मोदोमजों जिनाहारि खालामनांलाया, नाथाय सोरबा सासे बेक्तिखौ नोङो साननायजों गाज्रि नोजोरजों जेब्ला नों नायो, अब्लानो नोङो बेयाव गोग्लैयो। नों जिनाहारियाव थांखाबाय। नों थांखाबाय। जोंनि थाखाय बेसेबां गोब्राब बे बाथ्राफ्रा, जोंनि थाखाय बेसेबां साननांगौ बे बिषयफ्रा। बे बिषयफ्रा बेसेबां साननो गोनां। जों साननो गोनां, जों सिन्था खालामनो गोनां बे बिषयफोरखौ लानानै। जोङो नुबायना, नायनायजों लोगोसे नोंनिनो गोसोआ जुदि थांफाबायब्ला गाज्रियाव, साबधान। जबनि 31 अध्याय 1 पदआवबो बे एखे बाथ्राखौ जों साबधान जानो गोनां। 4 जों नायनो, रायज्लायनाय। नों माबायदि रायज्लायो? जाकबनि 1 अध्याय 26 पद,
जों बाइबेलाव नायनो सोरबाया गावखौ धोरोमिया होननानै साननो हागौ, नाथाय बियो गावनि सालायखौ हमथायाब्ला बियो गावखौनो थगायो आरो बिनि धोरोम फालिनाया हलाय। साबधान लोगोफोर, बाथ्रा बुंनायाव जों साबधान जानांगौ। जों गावखौ धोरोमिया साननो हागौ, जों गावखौ धोरोमिया होननानै लानो हागौ, किन्तु नोङो नोंनि बाथ्रा बुंनाया साबधान। नों साननो हागौ, नों बुंनो हागौ, नाथाय नोंखौ मानसिफ्रा नोंनि बाथ्रा बुंनायाव सिनायगोन। नों धोरोमिया ना अधोरोमिया। बेखायनो साबधान लोगोफोर, जों फोथायारिफ्रा नंबां जाबां नाङै खोथा, नाङै बाथ्रा जों बुंनो नाङा। जेया नांगौ, जेया प्रयजन, जों बेखौबो मानो जोङो उदायि खोथा बुङो? बेयाव जोंहा मा बेनिफिट दं? आत्मिक हिसाबै जोंहा मा लाब दं? जेबोआनो गैया। दा बेखायनो जोङो नांगौखौल' प्रयजननिखौल' जों बुंनाया मोजां। 5 नाम्बार, दिनै नोंनि मावनाय दांनाय, एक्शन नोंनि मावनाय माब्रै इसोरनि हामजानाय बादि नोङो मावोना? नोङो नोंनि खामानियाव नोङो सैथो थाना? नोङो नोंनि खामानिखौ थिगै नोङो मावदोंना? बे सोरनिबा थाखाय साकरिबो जानो हागौ, सोरनिबा थाखाय गुबुन माबा मोनसे बिजनेसबो जानो हागौ, सोरनिबा थाखाय बियो गिर्जा मण्डलिफ्राव माबा मोनसे खामानिबो जानो हागौ। मावनाय, नों माबायदि मावदों? साबधान लोगोफोर, मावनाय दांनायावबो जों दिनै साबधान जानो नांगौ। बे बिषयफोराव जों जेब्ला गावखौ गोथारै लाखिनो हागोन, अब्ला सैताना जोंखौ बाहायनो हानाय नङा आरो जों अब्लासो देरहासार जानो हागोन। गितफोरनि साम्स नाम्बार 139 23 आरो 26 ओरैबायदि बुंदों नै, ओ इसोर, आंखौ फोरमान नायनानै आंनि गोसोखौ मिथिदो, आंखौ आनजाद नायनानै आंनि कल्पनाखौ मिथिदो आरो नाय, आंनियाव माबा गाज्रि चलन मोनगोन खोमा आरो अनजिमा गैयै हृदयाव आंखौ दैदेनदो। आरज खालामो दिनै डेभिडआ इसोरनियावहाय सोंदों, गावनि गोसोखौ बुजिनो, मिथिहोनो। दिनै बियो इसोरनियाव सोंदों आरो बियो बुंदों, आंखौ मानो अनजिमा गैयै, जोबनो गैयै नोंनि हृदयाव आंखौ दैदेनलांदो। लोगोफोर, दिनै जों गोसोआव लानो, जोंनि देहाखौ इसोरा ओरैनो होआखै। गावखौ खुलुमनो, गावखौ सिबिनो थाखाय, गाव थानो थाखाय जोङो बे देहाखौ होबाय। गोसो मोजां साननो थाखाय जोङो इसोरा होबाय। मेगनजोंनो मोजां नायनो थाखाय होबाय। खुगाजोंनो होबाय मोजां बाथ्राफोरखौ रायलायनो थाखाय। आथिं आखाइ जोंनो होबाय मोजां खामानि मावनो थाखाय। दे जों लोगोफोर बे गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लानानै जोङो इसोरनि गौरबनि थाखाय लागारबो जों थांना थानो। हामबायसै, इसोरा बोर खालामथों। आमेन।